Hajarah खामानि खालामबाय लोगोमोन गामला हाजिरा मावहैलायनोसै गारि थांलायलायनांगोन दिनै जाखां लोंखां फुंनि 6टा बाजियावनो ओंखारलायबाय दै ओइ साना मावै दाङै जा लोगोजों लोगोफोर आलो गोजोन मावै दाङै जा नै जों थांगासिनो दायो Tiga Juli थांगासिनो दायो नायलांबाय था बुस्थु लायगोन आरोना जों बे गारियाव खायदों जालायबोदों ट्रेना खम जाबाय नै जायगायाव सफैबाय आरोना जों दायो नै लोगोफोर माबा फैदों मिथिगोन आरोना नोंसोर दायो मानो फैदों लोगोफोर नायलांदो आरोना जों मानि थाखाय फैदों बेयावहा जों मोनसे खामानि मावनो थाखाय फैदों आरोना खामानिखौ जों मावहैसिगोन दायो नायलांदो गारिया सोबोगासिनो दोङो दायो बिराद गोजौ बनायनाय मोनदां ना नै लोगोफोर बेयाव आरोना जायगाया नै बोरायजोब्बाय बेफोरो नै सिनायदों दा बेयो मा दंफां मा दंफां बियो खाला चन्दन मा सेरफां नङालै नै सापुलि नै बैथिंसो लांगोन ओइला बैथिंसो बनायदों गोदानखौ नै बेबायदि आरोना जायगाया बहुद गोजौ बनायखादों गोगोम नै बनायदों नै जायगाया बिराद गिदिरखा आरोना नै दा लांनायाबा मौका लांगोन पुलिखौबा जोंथ' मिथिला नायना गालांग्राफोरासो जों जास्ट मावना जाग्रासो नालाय हाजिरा मावगोन आरोना नै हाजिरावालाफोरा बिसोरबो नै सब काटिं जालांनाय बायदि ओइ दैखोनांसिन बस बिखौ मा होनो बे जायगाखौ फुटपारा नांगौबा नै मोनबावगोन आरोना बहुद पुलि बानायगासिनो या बे बसखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोना ताग्ला बसखौ नै गारिफोर नांगौबा बेनो कन्टेक्ट खालामना होजोबखायो होलायलायनाङा आंनो नै बेबायदि आरोना साहा पुलिया सोरबाफोर साहा गायनो गोसोबा मामोन जायगा नामा
फुटपारा थिगाजिलिनि एसे सिगाङाव आरो ना अरां साइडआव बे लामायाव लेथ्रा गारग्रा दंसोयोना बिनि साहा हाबबोनांगोन आरो ना आरो बानायबावगोन बिथिं आरो बिथिंबो बानायगासिनो नै हासोगासिनो बेबायदि आरो ना सोरबाफोर साहा गायनो गोसोबा फुलि नांगौबाला नै एभेलेबेल दङ दंनायालाय आरो जाबावगोन नैबेफोर फिसा फिसा दंबावो फिसा फिसा देरबोला आरो नेक्स्ट इयारफोराव मोजां मोजां मोनबावगोन आरो ना फुलिफोरखौ बरियानो रोगाजेनबाय आरो ना लोगोफोर आंनि गारियाव दैखौ हैजेनबाय आरो ना गारियाव नै लेंग्रो बसा जाखारबोगासिनो आरो बिथिंजाय नै ओइलाय जाबगासिनो लांगासिनो आरो ना नै सिन्था गैया नै मावथिफोरा नै बेसेरा हिनजावसो गैया फैसायाथ' बुरजा बुरजा जाबाय जमायना दोननाया बिस्रा हदाय सानफ्रोमबो मावोना बिसोरो बिराद जावना मायो आरो ना दे मावथिफोरा जाहा दे लागाव दे जापिथा भाइटि जोंहा मालिकआ बसा थिखोगासिनो साहा बिलाइया साहा पुलिया अलसिया মানুহ কেইটা কি কম আৰু ভাত চাত খাই নাহে जे पुलिखौ लादों बे पुलिया दायो मा होनो 2 रां 80 फैसानो आरो ना फांसेयावहा 2 रां 80 फैसा बेबायदियाव मोनदों आरो ना जों रोगागासिनोसो दं आरो ना दायो पुलिखौ रोगाना गारियाव जाबग्रा दंखायो रोगाग्रा रोगाना फैग्रा आरो ना जोबसिगोन बारा गैला आरो सेंग्राफ्रा जाबगासिनो फुलि रोगादों बैथिं आरो बानायगासिनो हासोगासिनो नै फुलि बानायगासिनो नै बिथिं सानना होगासिनो सासे लांसै आंबो बे लिंग्रो बसा लांबाय बैयावमोन जों साहा फुलि दैखोनाया नै लाबाय गारियाव कमप्लिट पसिस दायो थांसिगोन आरो ना गारिजों थांबाय थानोसै फोरा बोख्लायलायबाय नै बोख्लायगासिनो बेयाव जाब्बाय आरो ना साहा पुलिखौ लागावगासिनो गारिनिफ्राय बोख्लायदों नै बोख्लायग्राफोरा लोगोफोर जोब्बाय खामानिया दा दसे दखानाव थाफैबाय आरो ना देहाखौ मारैबा मोनलायलायबाय मेंबाय आरो ना ओंखायनो दा आराम जिरायना थानोसै दखानाव फैबाय भिडिअखौबो एसेयावनो फोजोबसै आरो ना लोगोफोर माबायदि मोनखो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै फुङावनो थांदों आरो ना जोङो फुंनि 6टासोबानो न'निफ्राय ओंखारदों 6:30 7टा 8टाबोला जों दंहा मोनहैदों आरो ना थिगाजिलि खाथियानो जायो आरो ना ढेकियाजुलिनि बेयावहा बिनि उनावहाय दैखोबाय दैखोनानै लाना फैबाय ज' मालिकजों ओंखाम मोनजाबाय खुमब्राजों दाउजों ना बेफोरबायदि जानानै दायो आरामै फैबाय आरो ना भिडिअखौबो फोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोना माबायदि लाइक शेयार कमेन्ट खालामनो हागोन आरो ना साबसक्राइब खालामनो हागोन सोरबाफोर गोदानै आंनि भिडिअखौ नायदोंब्ला आरो ना अननानै भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै लोगोफोर बाय